दैज्लां जाबाय नालाय एकदम जि सोमखोर सोमखोर जाबोसिगोन बे साननैसोआवनो। दा नै आं मानसि गिदिर नालाय आलिजोंबो थांनाया एसे माबा जायो। ओइ रोंमारगोना रोंमाराखै नोंसोरलाय माइ गायनो? औ दे जागोन र'। र' हाफ सेकेन्ड। बिथिंबो गायगासिनो दङ नै। मेम'रि थाथोंसै देनां बोराय बुरै जायोबा जोंहा नायफिननो हानाय बायदि नामा? खेथि मावनायानो जोबनो हागौना बै समाव। माबायदि मावोमोन? औ देनांहायथ' बे दुब्लिफ्रा थानाय नङा। इन्डास्ट्रि जाजोबगोन ना? इन्डास्ट्रिबो जागोन, माबा माबि बानायगोन, बेनिफ्राय दुब्लि थानाय नंला, ओंखाम जानायफोरखौ बन्द' जाजोबलांसिगोन। लासैनो ओंखायनो बेफोर मेम'रि थाथोंसै आरोखि। ए राजा ओरै फै। र' नैबे दै बानाया माबायदि जादों? राजा नों माइ गायनो रोंमारथारदों ना? ओमफ्राय ए बिदिसो खोथाया। आंलाय सानदों मा माइ ओमफ्राय जारौ दे मोजाङै। मा माइ बियो? मा नामनि? मा नाम होदों होनदां माइआ? आयौ बेलावसो नामा? बेलाव थालामोन माथो। रोंमारोथ' राजायाबो। देनां बोराय जाबा नायफिननो हागोन दे, आं दा खेबना दोनखाबाय। नोंसोर जि लुबैदों बेखौ मोनजोबगोन ब्रा। दा बेयाव नङाबा बेयाव जाहैफिनगोन। मिथिबाय? दिनै हाजोबगोन ना हाजोबा जि मानसिखा माथो। हा? बेल'खासै दा? ए आच्छा बेखौबो हाहैगोन। बेयाव 12 नैयाव 4 बेयाव 4। टाइमखौ आं दा खोन्थानो हानाय नंला। टाइम सेटबाबो आंनि भिडिअ'सो खालामबाय थादोंबा नोंसोरखौ। ओमफ्राय राजा नों बेसेबां मोनगोन बिगुमैनिफ्राय? मात्र एसे बारा बिब्रा। ए दे होमबालाय राजा। दे जागोन दे आं थांगासिनो दं। এইটো চিংৰাটো খাই চাকচোন আজি প্ৰথমবাৰৰ কাৰণে। খাম না খাম, খা না খা সেইখন টেনশ্যন ল'ব নালাগে। জাষ্ট খাই আহিছোঁ, সেইটো একে বস্তু। আপুনি খাওক না, কিয় টেনশ্যন লৈছে? नै दिनै फार्स्ट टाइम नै माइ गायजेनबाय जोंहा बारि थाबायनानै एसे मेंगुलायनाय मोनदों माथो। आरो बे एसे बेलेग थगायलायनाय गैया आरो। नै खोथिया ओइ मा माइ मारब्रा बियो? आयु जि गोथौलै सयथि गोदोजोबगोन माथो। खोथियानो गाहाय गोजा। हा खोनाया? र' हाफ सेकेन्ड।
सोरनिमोन बेलाय माइ गायनायफ्रालाय सोरनिमोन दां दिनै जांख्रा नामा गायजेनदोंसो ने हनै माबा माबि लाबोदों बेखौ जाग्रोहैदो बेलाव गैया नामा सिगांफ्रावथ' जि बेलाव दंना ब्रेकफास्ट खालामनो लाइन लाइन राजा मा मोनजामारगोन एसे अर्डार होनोनो रोङाबा अर्डार होनो रोंनांगोन ना खमसो नामा मिथियालै आङो जुदि मोनजायाबाथाय गखाया दे थोआबा दा लाबोफिनबावगोन सिन्था खालामना राजा दा दंलै आं गावनो लाबोनायालाय दिनै फार्स्ट टाइम माइ गायदों माबाफोर नांबावगौबा एसे अर्डार होबानो जाबाय औ बेदर आयु बिदिखौ हामा देनां जांख्रायाव मोनगोन जांख्रायाव दे दा मिलायनोसै ब्रेकफास्ट खालामबाय नै माइ गायनाया एसे मेङो नालाय बारिबाबो नोंथांमोननो एसे देखायबाय जाथ'बाय दिनैनि थाखाय हाब्रुआ माबाजों ट्रेक्टरजों माबानायखाय गोथौ गोथौ थांखादोंलै दिनै फार्स्ट टाइम गायदों नालाय मानसिफोरखौ एसे बुरजा लेंनो गोनां जाबाय आरोखि
आइजं गोजासो दा आइजंआनो मोजांलै आइजं रन्जित बेनो बेस्ट जाबाय सोरो एसेथ' लाजिखानो